आङो दिनै लास्ट ममेन्टआव मोनसे आयदा सारिथाम बाइबेल सारि लानानै फैदों। थांनाय बोसोराव नोंनि गोजाम आखुखौ गारनानै गोदान आखुजों नोङो गोदान बोसोराव हाबदो, बे बाथ्राखौ लानानै सावरायदोंमोन। सेमोनबो आंनोमोन गोजाम बोसोरखौ। आरो देग्लायबो ओरैबायदि खाफाल गोनां, आङो जोंनि पास्टरा एसे देहायारि उसुबिदा जानानै नों दिखना अननानै सालायदो। आं ओरैबायदि खुसि मोनखादों सालायदो होनदोंबो। जेब्ला आं बेबायदि खाबु मोनो अब्ला आङो बिराद खुसि जायो, बुंनो बिराद थुलुंगा होनो इसा जायो। मानोना आं जि दाबोरसे बोर मोनबाय फोरबुनिफ्राय, बे बोरा गुबुनबो मोन्थों, आं बेखौ हामलायो। स्पेसियेलि आं पास्टरखौ हामबायनोसै बे खाबुखौ होनायनि थाखाय। दिनैहाय आं लादों जाहैबाय बेकस्लाइडिं माखौ बुङो, उनस्लदनाय माखौ बुङो, बे बाथ्राखौनो लानानै सावरायगोन। बे बोसोरसे मानि गोबाव सम 365 दिन, 12 दान 12 मान्थस, बे समफोराव बोरैबा आंनि फोथायनाया माबा खारननि थाखाय उनस्लददों नामा, सुलांदों नामा, बे आयदाखौ लानानै आं बुंनो थाखाय हास्थायदों। आङो बाइबेल सारिखौ लाबोदों 2 पिटर 2 बालाब 20 सारि 21 सारि आरो 22 सारि। 2 पिटर 2 अध्याय 20 पद 21 पद आरो 22 फरायदोनि। जोंनि फोरबु आरो बासायगिरि जिसु ख्रिस्टखौ मिथिनानैबो सोरबाया संसारनि मुगैथाव आखल आखुनिफ्राय खारग'नानैबो मावहैफिनोब्ला बिसोरो बेफोरजों फेजेनजायो। आरो बे मानसिफ्रा सिगांनिख्रुइ जोबनायाव गाज्रिसिन जायो। आरो 21 पदआव बुंदों, जिसुनि धोरोमिया लामाखौ मिथिनानैबो बिनि गोथार लामाखौ सिफायग्राया धोरोमनि लामाखौ मिथियैयानो साबसिन जागौमोन। नोङो धार्मिकता खुंस्लायस्लाय अधार्मिक खुंनायानो नों बेकस्लाइड जास्लायस्लाय साबसिन जागौमोन। आरो 22 पदआव बुंदों, सैमाया गावनि गोबादैनिथिङै थांफिनो आरो अमाया थुखैब्लाबो हाब्रुआव गारदै लाहैफिनो। इसोरा बे मोनथाम बाइबेल सारि फरायनायनि गेजेरजों दिनैनि बे जोबथा मोनाबिलियाव गेदेरथार जों साफ्रोमनिबो सायाव बोर लाबोथोंसै। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां आङो गुसुङै आरज खालामबाय। बेकस्लाइडिं होनब्ला जों बयबो बुजिखायो, बेकस्लाइडिं। बेकस्लाइडिं उनस्लदनाय, उनफिननाय। बेकस्लाइडिं मिन्स जाय मानसिया सानसे समाव इसोरजों खाथि सोमोन्दो जाबायमोन, बासायजानाया बिनि थाखाय जाबायमोन, बियो मोजाङै इसोरखौ सिबिसैमोन, मेथाइ खनसैमोन, मोजाङै आरज खालामनायाव बियो एखे होदावरि होसैमोन, मोजां गिर्जानि खामानिफ्राव खोनाब्लां बियो एखे होंगो दोंगो आवगायबोसैमोन, एकदम फोथायथारनायमोन। बे फोथायग्रा मानसिया फोथायनायनिफ्राय इसोरखौ नागारनानै पापनि फारसे गिदिंलांफिननायखौनो बेकस्लाइडिं होननानै बुङो। उनस्लदनाय एबा उनफिननाय। जायफ्रा बासायजानाया जाख', जायहा जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनाखै, पापनि खेमान मोनाखै, बे बिसया बिथांमोननि थाखाय नङा, बा बि मानसिफोरनि थाखाय नङा। बियो बासायजायाखैला बिहा बेकस्लाइडिंनि खोथा गैया, उनस्लदनायनि खोथा गैया। बियो फैखायाख', नांजाबाख'। नाथाय जायहा फोरबुजों नांजाबबाय, खाथियाव फैखाबायमोन, एकदम मोजांथारसैमोन, बयबो नुबाय, बियो एसे गोदान जाथारबाय, गोसो गुदुंसै होनजाबायमोन। नाथाय मोनसे समाव गुबुन गुबुन जाहोननि थाखाय इसोर फोथायनायनिफ्राय सिगां गाव मा खालामदोंमोन, बे फारसेनो इसोरनिफ्राय आनज्रायलांफिनो, पापनि फारसे गिदिंलांफिननायखौनो बेकस्लाइडिं, उनस्लदनाय, उनफिननाय, बे रोखोमनि गुबुन गुबुन सोदोबफ्राव बुङो। बिनिखायनो बोसोरसे मानि सम थांबाय, सोरनिबा थाखा अभाब जाबाय, सोरनिबा न'खरावनो माबा प्रब्लेम जाबाय, सोरनिबा फिसा फिसौ लोमजाबाय, सोरनिबा फिसाया फरिखा होनांगौ माबा खालामबाय। जों थांना थानायाव बेफोरबादियाव नैबे फिसा फिसौ बिसयफ्रावहाय जोङो नों जे बासायजाबायमोन, गावखौ आन्दाज खालामालाबानो नों जिउ खुङोला
बेफ्रावनो सौदुनानै आस्थे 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 नोंनि धार्मिकता आस्थैनो गोमोरलांफिनो अब्ला नोङो नोंनि फोथायनायफ्रा एसे आलदा जालाङो बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दिनैनि बे जोबथा मोमेन्टआव आंनि नोंथांमोननिसिम गोथार बोसोनजों खावलायनाया बेनो दे बे हराव सोरहा बेकस्लाइडिं जादों उनस्लदों बेखौ नोजोर होआ सोरहा पापमाव गोलैदों जों बेखौ नोजोर होआ नाथाय बे बोसोरसेयाव आं माबा बुंब्र'दों आं माबा एसे फोथायनायाव खम जादों आरजफ्राव खम जादों आं जेरैबायदि रेगुलारिटिमोन इसोर खुलुमनायाव गोसो गुदुंमोन बे बिसयआव आं एसे सुग्लायबाय नामा बेखौहाय गावखौ गाव सेल्फ टेस्ट गुबुनखौ नङा आं माबा मोनसे फोरबोनि देखाव एसे उनस्लदबाय नामा बेखौसो जों इसोरनि बाथ्रानि गेजेरजोंहाय टेस्ट खालामो 2 Corinthians 2 Corinthians chapter 13 verse 5 नोंसोर फोथायनायाव ख्रिस्ट'जों लोगोसे दंना गैया नोंसोर गाव गावखौ आन्दाज खालाम अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर लास्ट मोमेन्ट दे जों दिनैहाय गावखौ आन्दाज खालामि गुबुनखौ नङा आङो बबेबा बिसयआवहाय सानग्रोनानै आङो बबेबा बिसयआव बुंब्रेनानै आङो बबेबा बिसयआव जोंब्रेनानै बबेबा बिसयआवहाय आं थाखा फैसाखौसो नोजोर होनांनानै थांनानै थानायखौल' बांसिन नोजोर होनानै फोरबोखौ आङो एसे खम मान होनायाव आङो खम खालामबाय नामा जों गावखौ टेस्ट खालामनि गुबुनखौ नङा जाहाथे फैगोन बोसोराव जों साबसिनै आवगायलांनो हानाय बादि जोङो फोरबोनियाव बेबादि गावखौहाय बिजिरनानै नायनि आं एसेसो बेकस्लाइडिं जादों नामा एसे उनस्लददों नामा सरि उनस्लदथाराखैब्लाबो नै जों बेखौ साननानै नायनि पौला बुंदों नोंसोर गाव गावखौहाय आनजाद नाय फोरबोनियाव नोंसोर थिग दंना गैया फोरबोआ नोंसिनियाव गैयाब्ला अब्ला नोंसोर फोरमान गैयै मानसिफोर अप्रमानिक लोक होनना बुंदों बेनिखायनो गावखौहाय एसे साननि इसोरनि रावनि गेजेरजों दा बेकस्लाइड होननानै बुङोब्ला उनस्लदनाय होनला लोमजायोब्ला मेलेरिया जायोला टाइफड जायोला सुगार जायोला माखासे सिम्पटमफोर दङ बे सिम्पटमफ्रा बेखौ फोरमान खालामो गोरों मानसिया आन्दाजजोंहायनो मिथिनो मोनो मानो आङो हरसेयाव खनसे हासुनो हागौमोन नाथाय खननै हासुबाय बे मा जानो हागौ गोख्रै थांनानै टेस्ट खालामोब्ला हयथ' मोनगोन सुगार मोनगोन आरो आंनि मेगना साबाय थायो खर' साबाय थायो माबोरै जाखो बेलाय बियो नायजाहैयोला नोंनि मेगननि डिफेक्ट माबा मोनसे सिम्पटम माबा मोनसे जाबाय नोङो खर' सानाय आरो मेगन सानायफोरजों नोंनियावहाय मोनदांबाय थादों बेमारखौहाय माखासे नुथाय मोनदांथिजोंहाय जोङो सिनायनो हायो आं माबा मोनसे जाबाय जेब्ला नों नायजायो अब्ला नंमारगौ नोङो माबा मोनसे जाबाय दा जोंनि जिबनावहाय मोजां थारमाने बेकस्लाइड जानाय माने ख्रिस्ट'खौ मोनखानायसो नालाय ख्रिस्ट'खौ मोनखानायला नों मोनसे समावहाय मोजाङै गिजा हाबसैमोन किन्तु बे बोसोरसेनि गेजेराव नों गिजा हाबनायाव माबादि इसोर सिबिनायाव इसोरखौ मुल्य होखो नों बेसेन होनानै नों गिजा हाबखो माबादि टाइमजों टाइम होसोबोनानै नोङो इसोरखौ सिबिनो हाखो एसे दांनाय गावखौनो नोंथाङा जुदि थोंजों मेसेजल' मोनफैदोंब्ला एसे साननानै आवगायफि आं खावलायदों इसोरनि रावजों बे गोरलै सिम्पटमा गोरलै बिजानुआ उनाव बे रालाङोब्ला बे गेदेर बेमारावहाय नोंखौहाय बुख्लायो जोंनि बानाय बे गिजा हाबनाय एसे उन जाबोनाय बे उन जानाया लास्टआव नों एबसेन्ट जागोन बे एबसेन्टआ नोंनि जिबनाव बिराद गिदिर खामानि मावगोन सैताना बियो जाबाय उनस्लदनायनि मोनसे नुथाय सिम्पटम आरज खालामोमोन नों सिगां आरज होनब्लानो थानो हायामोन नाथाय नों आरज होनोब्ला दानिया एसे लेहेम जालांबाय बे लेहेमाव नोङो सानफिना ला दिनैनि दिनाव सानफिना ला बे लेहेमा नोंखौ सानसे समावहाय ओरैबादि गोजानाव इसोरनिफ्राय बोखारगोन अब्ला नों पियरलि नों उनस्लदगोन उनावहाय जों एसे नायगोन बिनिखायनो जोङो बे गिजाब हाबनायफोरखौ आन्दाज खालाम बेफोर मोनफा मोनफा सिम्पटम
आरो आरज खालामनायखौबो गोसोखां इसोर सिबिनायनिफ्राय नों जानगारदोंब्ला नों माबोरै जानगारनो हाखो सासे इसोरखौ मोननाया शास्त्रआ बेखौ बुंथारा एकदमबारे इसोरनो सम होनाया बे धार्मिक मानसिनि खामानि बिनिफ्राय मेथाइ खननायफ्राबो ओरैबायदि एसे एसे खमायलांगासिनो दं अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोंनियावहाय आं थुलुंगानो हास्थायदों बे खननो बानायाथ' नोंहा मा पार्ट दङ गिर्जायाव फैनानैलाय खोनासंबायल' खोनासंनानै बेसेबां मोन्दों मोनाखै नों बेखौ आन्दाज खालामबावालाथ' गैखाले एकमात्र बे रायजो राजाफ्रा फैनानै एकदम गावनि खुगाजों मेथाइ खनै खनै बाख्नायनाय खाथि सोमोन्दो लाखिनाय बे मोनसेल' खामानि बिबान दं बिनि बादैथ' साथाम साब्रैसोल' मेन मानसिफ्राल' आर'ज खालामनो मोनो बेयावबो आर'जखौबो खालामबावनो मोना बिनिखायनो जोङो मेथाइ खननायफ्राव नों सिगां बिराद धावथिमोन दा बे खननायफ्रावबो नों सुख्लायलांबाय नामा दिनैनि मेथाइ खननाया ओरैबायदि स्ट्रं बे स्ट्रंआ आरो जोंनि गिर्जा गेदेराव फैयोब्ला गाबोननो खोनालांनाय मानसिफ्रा बा मा जाखो बिसिनियालाय एखे खोमाव हाबनायजों लोगोसे एक्सन इसोरा खामानि मावगोन गेदेरथार खामानि मावगोन गुबुननि जिबनावबो हेफाजाब होनायफोर गासै बिसियाव जों गोसोखाङि गावखौहाय हेफाजाब होनायनिफ्राय लानानै इसोर खुलुमनायसिम आङो एसे खमहां जाबोदों नामा बारायफिननो नाजानि अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नोङो फुल बेकस्लाइड जायाखै नोङो दङ फोरबुनियाव दङ नाथाय नोङो आन्दाज खालामजेनाखसै जेब्ला आन्दाज खालामाखसै बे आन्दाज खालामिया नोंखौ गिदिरथार बेमाराव गिदिरथार जखम एनेखि थैनायावबो लांनो हागौ बे जाबाय सिम्पटम बेकस्लाइडनि बानाय एटेन्डेन्स खम जानायफ्रा बे गासिन माने नोङो एसे सुलांबाय उनस्लदबाय होननाय जायो बिनि महर जेब्ला नों सुलांथारबाय आं सिगाङावनो बुंबाय जायहा इसोरखौ मोन्दों बिनि जिबनावसो बेकस्लाइड जायो नालाय इसोरखौ मोन्दोंब्लाथ' नों मोनसे समाव बिराद मोजां मेथाइ खनसैमोन आर'ज होनब्लानो नों होदावरि होसैमोन ओरैबादि सबाय गिटार लासैमोन नों ओरैबादि हेफाजाब होसैमोन नोङो खिन्थु नोंनिया नैबे नोङो आन्दाज खालामाला द्वितीय करन्थिया 13 फार्स्ट पदनि बादि गावखौ आन्दाज खालामा आनजाद लानानै आं एसे उनस्लबबाय होननानै आवगायाला बियो देरलांनानै मा खालामगोन नोङो बासायजानाया नोंनि थाखाय जाबाय नालाय नों मिसा खोथा बुंलेमोन एक समावहाय जेब्ला नोङो बासायजानाया नोंनि जिबनाव जाबाय नाथाय नोङो आन्दाज खालामाला नों आस्थैनो मिसा खोथा बुंग्रा जालांसिगोन जेब्ला मिसा खोथा बुंहोनो हाबाय सैताना अब्ला बेखौहाय एखे अनस्लद होनो बारा सम नांनाय नङा अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर मोनसे समाव आं मिसा खोथा बुंलेमोन नाथाय आंनि खुगायाव खनले मिसा नुजाफैदों एकदम जागायबाय नोंनियावहाय खनले मिसा खोथा बुंनाया ओंखारबाय थाबायब्ला अब्ला नोंनि जिबनाव एसेब्लाबो बेकस्लाइडिं उनस्लदनाय नों जेरैबादिमोन बै फोरबोआ नोंनि गोरबोआव थानाय समाव बासायजानाय समाव गोदान जोनोम जाजेननाय समाव नोंनि बिनिफ्राय एसे जायगा दोरबाय नों बारा गोबाव गैला खारन नों इसोरखौ मोननायजों लोगोसे बिराद सैथो खोथा बुंदोंमोन नोंखौ बिराद हामजादोंमोन नोंनि रायनाय होननाय थाबायनाय बयबो बाख्नायदोंमोन नाथाय नों मिसा खोथा बुंनायजों लोगोसे सैताना बोलो रानायसै अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर उनस्लदनाया बेबादिजोंहाय जालाङो आरो खनले नोङो गुरै जाखाबायमोन फोरबोखौ मोननायनि उनाव नाथाय नोङो एसेयावनो एसे नोंनि जिबनाव खनले राग जोंनाया जादोंसैब्ला बोसोरनि गेजेराव दाननि गेजेरावनो मोनफ्रामबो एसे उसुबिदाजनक बाथ्राफ्रावनो नोंनियाव राग जोंख्रावनाया फैदोंसैब्ला अब्ला नोङो फासयगासिनो दंसै बियो बासायजानाय मानसिनि आखुथाय नङा जायनियाव ख्रिस्ट'आ जायगा लानानै गोरबोआव दङ बे मानसिया बेबादि खनले जोंख्रावनो हाया राग जोङोब्ला बिनि राग जोंनाया कनस्ट्राक्टिभ दाखांनायनि थाखाय जोंगोन इयो मालाबाबो डिस्ट्राक्टिभ बिनि राग जोंनाया ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिनि राग जोंनाया जोबस्रांनायनि थाखाय नङा नाथाय दाखांनायनि थाखायसो राग जोंगोन खनले राग जोंदोंब्लाबो अब्ला हमनानै लादो आङो फावसायगासिनो दंसै आङो जेब्ला ख्रिस्ट'आ आंनि गोरबोआव दंमोन आं गोथार जिउजों सुफुंजाबायमोन अब्ला आङो राग जोंलेमोन
बोसोराव खनफा खननै भुलावनो जायो नाथाय आं रागजोंदोंमोन नाथाय खनले खनले रागजोंब्ला जाबाय अब्ला बिनिफ्राय 3 नम्बराव बिराद मोजां रायलायसैमोन समाजाव थायोब्ला सैथोथा खोथा बुङोमोन नाथाय दानिया सिरिं बिरिं मानसिफोर थायोब्ला गोखा गोखा खोथा बुंदोंसै जाय खोथाफ्रा आंनि बुंनाय खोथाया नोंथांनि खोमाव थाङोब्ला है एखे बिखा गावो नैबेबादि गोखा खोथा बाहायदोंसैला बियो थांबायानोसै उनस्लदबाय बियो गोथार जिउजों सुफुंजानाय सासे व्यक्तिनि गोरबोआ इसोर जिसु ख्रिस्ट'आ लोगोसे थानाय व्यक्तिया बासायजानाय मानसिया गोदानै सारिजानाय मानसिनि जिबनाव बेबादि गोखा खोथा ओंखारनानै मालाबाबो नों आघात होनाय नङा खनले खनले मालाबा सैताना खामानि मावो धार्मिक मानसिखौबो फट करि गोखा खोथाबो बुंब्रयो एक्सिडेन्टेलि बुंनाय लोगो लोगो बे मानसिया औ आफा आं मा बुंब्रलायखो खम आघात मोनबाय बे नों गाबनांगोन बिनि अभिगथा दं आंनियावहाय आरो 4 नम्बरावहाय खनले खनले बोराबदों जेब्ला ख्रिस्ट'खौ मोनबाय बोराब रोंदोंमोन नाथाय दानि एसे जानाय मोनाब्लानो बोराबमो एसे जानाय मोनाब्लानो बोराबमो बिनि जिबनाव बोराबनायफ्रा खनले खनले जादोंब्ला बियो एखे फासयगासिनो दं डिसटेन्सआ जानगारनाया फोरबोनिफ्राय जानसिसाव जानसिन जालांगासिनो दं आरो बेबायदिनो गोबां बिसयफोर दंले बेखिनियावनो नोंथांमोना क्लियार जागासिनो दं रायखुमानाय हेरिनाय बेफोर गासैबो बेकस्लाइड उनस्लदनाय मानसिनि खुगानिफ्रायसो खनले खनले ओंखारो ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिया माब्लाबाबो खनले खनले बुंनो हायो एक्सिडेन्टेलि बुंनो हायो बिनिखायनो उनस्लदनायनिफ्राय आं दावगाहोनो थाखाय बिराद थुलुंगा होनो थाखाय आङो हास्थायदों जोङो बाइबेल सारि फरायनानै नुनो मोनबाय इसोरा उनस्लदनाय मानसिखौ ओरैबादि गाज्रि मोनो बाइबेलाव ओरैबादि गोखा खोनासंथावि रावफोर लिरनाय दङ जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनखाबाय बियो मोजां जिउ खुंबायमोन मोजां फोरबोजों सोमोन्दो जाबायमोन नाथाय लेथेर फेथेर जाफिनबाय एसे उनावहाय बे मानसिफोरखौ बाइबेलाव गोखा रावजों बुंनाय दङ थारमाने गोख्रों राव बुंनाय दङ जों बेयाव फरायनानै नुखाबाय आं खेबसे रिपिट खालामनानै एसे खोनासंगोन जोंनि फोरबो आरो बासायगिरि जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनानैबो सोरबाया संसारनि मुगैजाथाव आखलनिफ्राय खारग'नानैबो एखे गैखालिमोन पियरलि बियो एखे बासायजानाय मानसि जाबायमोन नाथाय मावथावैखौ बिसोरो नागारनानै मावहैफिनब्ला बिसोरो बेफोरजों फेजेनजायो मिसा खोथा बुंलेमोन मिसा खोथाखौ बियो खनसेल' बुङाखसै खनले खनले बुंनायनि थाखाय बियो मिसाजों फेजेनजाबाय राग जोंनांगौमोन नोंगौ राग जोंथावथाव बुंबाय नालाय राग जोंबाय जेबो नङा नाथाय खनले खनले राग जोंबायला राग जोंनायजों नों फेजेनजाबाय खनले खनले जों इसोर हामजायैखौ जोंनि जिबनावहाय बेरखांहोबायला अब्ला एकदम जोङो बे आखलजोंनो फेजेन जाबाय इसोरनि बाथ्रा बुंदों आरो सरि बे मानसिफ्रा सिगांनिख्रुइ जोबनायाव गाज्रिसिन सर्टनै बुंबाय आङो गोसो सोलायनानै बिनिफ्राय सैताना ओंखारनानै बेरायगासिनो दङ बियो मोनसे समाव सानफिनोनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आंनि न'खौ नायफिननायसै नायफिननानै खालि नुबायब्ला फैद' गाज्रि जिउखौ बियो गावजों लोगोसे 7था गाज्रि जिउ लाबोफिननानै गासै टटेल 8था गाज्रि जिउआ बिनियाव थ्रोब हाबनानै बियो सिगांनिख्रुइ ओरैबादि गाज्रि जायोनो बेबादि मानसिफोरनि मोजां एग्जाम्पल आंनि जि गोसो गोरबोआव दङ नाथाय आङो बेखौ बुङोब्ला ससियेल मिडियायावहाय गाज्रि जागोन आं नाम खारिनानै एफाग्राब बुङा नाथाय नोंथांमोना बुजिगासिनो दं बे मानसिफ्रा सिगांनिख्रुइ गाज्रिसिन जायो गोबां मानसिफोर दं गोसोखांहरदों नोंथांमोना आसे फासे सोर मानसिया ख्रिस्ट'खौ मोनबायमोन नाथाय बियो बेकस्लाइड जानानै बेसेबां गाज्रि जाफिनखो ओमफ्राय 21 पनाव फोरबो जिसुनि धोरोमनि लामाखौ मिथिनानै बिनि गोथार लामाखौ सिफायग्राया धोरोमनि लामाखौ मिथियैयानो साबसिन जागौमोन नों दि एसेबां धोरोमिया जागौमोन दा नों एसेबां लेथ्रा बयजोंबो नेवसिजानाय खि होनजानाय जाबाय
नोङो धोरोमिया जायाब्लानो साबसिन जागौमोन माबादि गोथौ खोथा बुंदों बिखा बिख्लाव नांनाय बाथ्रा बियो जोबथानायाव आरो खोनासंदो मा बुंदों सैमाजोंसो रुजुबाय सैमाफ्रा गबायो दा सैमा फिसिनो जोंनि समावहाय जों मोजां मिथिगौ घरे घरे सैमा ओरैबादि सैमाया जाब्रेबाय जाब्रेनानै एखे रग' रग' बिदर जादोंला बिदर गोजा गबायो अनगोरियो ओंखाम जादोंला ओंखाम गोजा रग' रग' गबायोमोन ओरैबादि मुगैथाव गबाखांनायनि उनावनो दान्दिसे नायब्ला बियो गासिनो जाजोबफिनबाय जाय मानसिया बेकस्लाइडिं जायो उनफिनलाङो इसोरनिफ्राय बे मानसिफ्रा बै सैमा गबा गारनानै गबादैखौ जाफिननायजोंहाय बेयावहाय शास्त्रा जोंखौहाय रुजुदों आरो बिनि उनाव बुंदों मासे अमाखौ थुखैब्लाबो बे खनले खनले हाब्रुआव गादि लाहैफिननाय बादिनो एकदम उनस्ल'नाय मानसिखौ शास्त्रआव ओरैबादि अमा हाब्रुआव दुगैनायजों रुजुदों अब्ला फोरबोआ बेसेबां गाज्रि मोनो बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर आं बे बाथ्रानि गेजेरजोंनो बे बेकस्लाइडिं जाथारमारनोब्ला मानसिनि जिबनावहाय माबादि गाज्रि आरो सैनांनाया सफैयो आं बे बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय हास्थायदों एक नम्बरावनो आं उदाहरन हिसाबै लाबोनो हास्थायदों बाइबेलनिफ्राय आदम हवानि बेकस्लाइडिं आदम हवाया माब्रै उनस्ल'ना इसोरनिफ्राय आरो उनस्ल'नायनि फिथाइखौ मा मोनजाया जेब्ला जोङो बाइबेलाव नायो जायखौ इसोरा बादा होदोंमोन जों बयबो मिथिगौखाय सर्टकाट बुंबाय आङो जायखौ इसोरा बादा होदोंमोन बे हाबाखौ मावनायजों बियो इसोरनि देखआव पाप मावबाय मावनानै मा खालामदों बियो इसोरनिफ्राय खारफादों पाप मावोब्ला उनस्ल'नोब्ला मानसिफ्रा गिजा हामा बेनो मोजांथार उदाहरन जाय मानसिया गेदेर पाप मावनानै थायो सिखमायो बे मानसिया गिजाव फैनो हाया उनस्ल'नायनि फिथाइया बेबादि गिजा हाबाबो जालाङो आदम हवाया सानफ्रोमबो इसोरा लोगो लानो फैयो जेब्लानो पाप मावदों अब्लानो खारफादों होननानै बाइबेला लिरबाय नाथाय जों बयबो मिथिगौखाय आं बिनि सल'खौ गोलाव बुंनानै फोलावनो हास्थायाखै बेखौनो बुंनानै आं दिन्थिनो हादों फिथाइखौ दिन्थिनो थाखाय हास्थायदों जेब्ला पाप मावदों इसोरा ओरैबादि जिब जुनार बागाननि गासै बिफां लाइफांनि सायावहाय एखथियार होदोंमोन नाथाय बे गासैबो बोखारजानानै जागायजेननाय 3 अयदा 16 पदनाव नायोब्ला उनस्ल'नानै इसोरनिफ्राय उनस्ल'नायनि फिथाइया मा जाखो नों 10 बोसोरखौ सिफायनानै पाप मावबाय बे पाप मावनायनि थाखाय दिनैनिफ्राय लानानै नोंनि जिबनाव जेब्ला गथ' सारिगोन अब्ला गेदेरथार खस्थ' आरो साजानाया जासिगोन एकदम दा बुहुमावहाय जेसेबां बिमाफ्रा गथ' सारिनायाव बिराद खस्थ' मोनो सोरबा उदै हासि जायो सोरबा खननैख्लाय बे हस्पिटालनिफ्राय बे हस्पिटाल ओरैबादि बिसजों खेंखायनाङो हायि सैसोनांनाय बेबादि सैसोनांनायजों सोरबाया सम जायासावनो सिजारिं खालामजासै गिनानैनो माबादि खस्थ' मोनो बेनि फिथाइया जाबाय आदमनि पाप मावनायनि थाखाय बे पाप मावनायनि थाखाय नोङो बेबादि नोङो एकदम खस्थ'जों गथ' सारि जानांगोन सासे गोरोन्थि बेकस्लाइड जानायनि गेजेरजों सारा बुहुमाव थानाय बिमाफ्रा दिनै खस्थ' मोननो गोनां जाबाय बे जाबाय आदम हवानि उनफिननायनि फिथाइ आरो फिसायाबो बे एखे पापखौ मावबाय आरो एसे फावसायनानै नायोब्ला 17 पदनाव नायोब्ला नोङो हिन्जाव जानो थुनैयाव नोङो बादा होखानाय पापखौ मावनायनि थाखाय नोङो खाफालजों गोलोमदै गजासे मावख्रुबनांगोन नोंनि मावनाय आबादावहाय सु गोनां बिफांफोरजों खुदुना रज'गोन नों बर'आव नोङो जेब्ला हाग्राबारियाव थाङो मालाबाबो फांसेबो खुदुना नुनाय नङा खुदुनाया जेराव मानसि थायो बेयावसो खुदुना रज'यो बे मेसेंनि मैगं मावनायाव बिराद खुदुना रज'यो खिन्थु हाग्रायाव रज'आ जेब्लानो मानसिया हाग्रायाव खारलांबाय नों बेसर मावबाय स्टार्ट जाबाय खुदुना रावबो लांनानै फैया हाग्रा गेजेराव खुदुना गैया नों जेब्ला आबाद मावो अब्ला खुदुना जायो
बे जाबाय इसोरनि साहा नोङो हिन्जावनि बोसोन लानानै पाप मावनायनि थाखाय नोङो खाफालजोंहाय गोलोमदै गजासे मावनांगोन बिनिफ्राय नोंनि मावनाय आबादनि सायाव खुदनाफोर जगोन बेबादि गिदिर साव बिसो आदम हवानि उनस्लदनाय पाप मावनानै उनस्लदनाय सारा पृथिबीनि मानसिफ्रा सैनो गोनां जाबाय बिनिखायनो बे उदाहरननि गेजेरजों आं बे सावगारिखौ नुबाय जे जोङो न'खरगिरिफ्रा बे जरासे मानसिया पाप मावनायनि थाखाय सारा पृथिबीनि मानसिया सैनांबाय बिनिखायनो जोङो न'खरगिरिया बिमा बिफाया जेब्ला उनस्लदनो अब्ला उनस्लदनाय न'खरनि फिसा बिनि उनफिरिफ्रा माबादि जागोन बे सावगारिनि गेजेरजों आं नोंथांमोनखौहाय थुलुंगानाय होदों माबादि सावगोनां जायो बिमा बिफाया जुदि उनस्लदनोब्ला इसोरखौ फोथायनायनिफ्राय मोननायनिफ्राय नोङो सुग्लाय लाङोब्ला माबादि उनस्लदनो बेसे मोजां सावगारि माबादि खस्थ' दं उनस्लदनायाव आरो बेबादिनो बिराद मोजां मोनसे सावगारि दं लुकासआवहाय लुकासनि 15 अध्याय 11निफ्राय नायब्ला जिसुआ मोनसे फिदिंनाय बाथ्रा सल' खोथादों बे सल'आ ओरैबादि सासे बिफाहा सानै बिदा फंबाय दङमोननो बे सानै बिदा फंबायनि गेजेराव फंबाय उन्दैया सानसेखालि बिफानि दंनाय माने गावनि मोननो गोनां सम्पतिखौ बिख'जोबनानै गोजान जायगायाव थांबाय जिसु ख्रिस्ट'आ खोथादों गोजान जायगायाव थांबाय गोजान जायगायाव थांनानै बियो ओरैबादि एन्जय खालामहैदों बिहा सम्पति दं नालाय धन दं नालाय गोबां रंजाहैदों गोबां रंजाहैनायनि उनाव बिनि थाखाया जोबनानै बिनि अबस्था हालोदा ओरैबादि जाबाय जोबथानायाव बियो थैनायावसो थांबाय बिनि अबस्था उफाय गैयैनि ओरैबादि बियो सासे मानसिनाव अमा गुमग्राखौनो गुमनानै आं थांनानै थासाबनायसै होननानै बियो आवग्रिनानै लाबाय जेब्ला अमा गुमबाय बेयावबो ओंखामानो गैबावा बियो गुन्दै जानानैहायसो अमाजों जाफानांबाय जिसु ख्रिस्ट'आ फिदिंनाय बाथ्राजों बे सल'खौ खोथादों बे सल'नि ओंथिया बेनो सासे बिफा सानै गथ' दङमोन सासे उन्दैया गावनि मोननांगौखौ बिख'नानै थांजोबदों अर्थात बे बिफाया इसोरानो बे सम्पति लानानै थांनाया जाबाय बे इसोरनिफ्राय गोजान जानायखौ जिसु ख्रिस्ट'आ फोरमायनो थाखाय हास्थायदों इसोरनिफ्राय गोजान जालांनानै बिनि जिबनाव माबादि खस्थ' मोनहैदों मानसिया इसोरनिफ्राय उनफिननानै थाङोब्ला माबादि जिबननि आत्मिक बिसेयाव खस्थ' मोनो बे खस्थ' मोननायखौसो सावगारि दिन्थिनो थाखाय हास्थायदों जिसु ख्रिस्ट'आ बे मानसिया ओंखाम मोनजायाखै गुन्दै जानानै थानांगौ माबादि खस्थ' मोनो जोङो फोथायनाय जिबनखौ मोनखानानैबो गोथां ख्रिस्ट'खौ जों मोनखानानैबो जोङो उनस्लदनोला माबादि खस्थ' मोनो बेखौनो जिसु ख्रिस्ट'आ बे उफुवाय पत्र बे जाथायनि गेजेरजों फोरमायनो थाखाय हास्थायदों अनजाग्रा आं दा बुंनो थाखाय हास्थायबावदों ओरैबायदि सोमोनांथाव मोनसे जाथाय बुंनो हास्थायबाव राजानि 11 अध्याय 1निफ्राय 13 समाव 1निफ्राय 13 सिमावहाय सल'मन राजानि बेकस्लाइड जानायनि खोथा दङ अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नोंथाङा मालाबा खोनाफेरदोंना गोलावै सल'मन राजाया माबादि बेकस्लाइड जादों मानसिफ्रा खोथायो खालि सल'मना एकदमबारे ओरैबादि गियानि ओरैबादि धोन दौलत दङ नाथाय सल'मन राजाया माबादि बेकस्लाइड जादों आं दिनैहाय नोंथांमोननो थाखाय खोथानो थाखाय हास्थायदों 1निफ्राय 13 पदसिम आङो बिनि बेकस्लाइड जानायखौल' खोथागोन बियो माब्रै उनस्लदना एसे गिदिर इसोरा बिखौ दर्शन होनानै बोर होदों एसेबां आशीर्बाद थासेयावबो बे सल'मना पृथिबीनि मुंदांखा जानानैबो बियो उनस्लददों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर आं फरायना खोथानि सिदनारि आस्तार्टे मोदाइजो आरो मुगैजाथावथाव अमरारिनि मोदाइ मिलकमखौ खुलुमदों
एसे गेदेर धार्मिक मानसिया मोदायखौ खुलुमथारखादों बोराय अबस्थायाव दे आं एसे फरायना खोथालांनायसै सल'मना फोरबोनि मोखाङाव इनाय खामानिफोर मावदों बिफा दाबिद बादि बियो फोरबोनि गासै हुदाफोरखौ फालियाखै डेभिडआ जेरै फालिदों बियो फालियाखै बोराय अबस्थायाव सल'मना मोआबारि मुगैजाथाव केमस आरो अमरारिनि मोदाय मलेक परदेशिनि बे मोदायफोरखौ खुलुमनो थाखाय जेरुसालेमनि सानजाहा हाजो सायाव खुलुमग्रा जायगाफोर खालामदों बेफोरनि बाहेरैबो बियो गावनि परदेशी हिन्जावफोरनि थाखाय गावबा गाव मोदायफोरनि मुङै बुलि सावफुंनो आरो बुलिफोर बावनो बिन्दोफोर बानायनानै होदों इजराइलनि फोरबो जोबथानायाव फरायनोसै 11 पद आरो जोबनायाव सल'मनखौ बेबादि होनदों इसोरा बेबादि होनबाय नोङो आंनिफ्राय एरखेनानै बेकस्लाइड जानानै बे धोरोमियानिफ्राय नागारबाय एरखेनानै आंजों नोंहा जे रदाय खानाय दंमोन बेखौ नोङो सिफायबाय बिनि धार्मिक खोथा सेस एरखेनानै आरो आंनि हुकुमफोरखौ नोङो बारसिनबाय बिनिखायनो नोंथारगौयै आङो समाय लायो दानो आङो बे रायजोखौ नोंनिफ्राय सेनानै नोंनि हादांग्राफोरनि सासेनो गथायगोन हादरखौ सेनानै नों दे उनसलतबाय आं हादांग्रानो होनायसै नाथाय उनाव इसोरा सानफिनदों बिफा डेभिडजों समाय रादाय खाखानायखाय आं नोंनि जिबनाव खालामदों नाथाय नोंनि फिसाफोरनि उनाव आङो नोंनि रायजोखौ दोननाय नंले सल'मननि उनाव जि राजा जालांनांगौमोन बे सल'मननि उनस्लतनायनि थाखायनो सल'मननि फिरिया राजा जानो मोनाखिसै जेब्ला बोसोन बिजाब उपदेशआव फरायगोन बेवहाय बियो गोसो सोलायफिनदों खिन्थु आं जि मावदों नंबां जाबांल' बियो 1000 जन हिन्जावफोरखौ हाबा खालामदों मामुलि नङा वर्ल्डआव रेकर्ड गैया बिदि 1000 जन हिन्जावफोरखौ हाबा खालामनाया नाथाय सल'मना 1000 जन हिन्जावफोर हाबा खालामदों आरो बे हिन्जावफ्रा बिदिनो अमरारि मिसरारि बायदिसिना मोदाय दावदाय फुजिग्राखौनो हाबा खालामना मन्दिर लुनायखौ नोंथांबा खोनाबाय इसोरा बिनि बे मावनायखौ बिफा जेरैबायदि बोसोन लादोंमोन बोसोन बादि थाबायदोंमोन नोङो थाबायिखाय नोंनिफ्राय रायजोखौ सेख'नानै हादांग्रानो होनाय जासिगोन नाथाय डेभिडनि सिगाङाव रादाय खाखानायखाय आं नोंनि जिबनाव मावनाय नंले नोंनि फिसाफोरनि जिबनाव रायजोखौ बोखारना होदों अब्ला बेकस्लाइड बा उनस्लतनायाव इसोरा माबादि गाज्रि मोनो माबादि बिपद फैयो आं बेखौ दिन्थिनो थाखाय हास्थायदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दा समा गोलाव जालांगासिनो दङ बेनिखायनो आङो जोबनाय फारसे आवगायलांनो थाखाय हास्थायगासिनो दङ बे जाबाय बेक्तिफोरनि जिबनावहाय बेकस्लाइड जानाय माखासे धार्मिक मानसिफोरनि जिबनाव बेकस्लाइड जानायफोरखौ गोबां दङ बाइबेलाव नायोब्ला धोरोमिया मानसिफ्राबो बेकस्लाइड जादों उनस्लतदों नाथाय एखे सोरबा सोरबाया लगे लगे गाबथारदों बेनिखायनो फोरबोआ ओंखारदों नै सल'मननि जिबनावहाय जों नुनो मोनबाय बियो अनखांजानायखौ मोनजोबनो हायाखिसै बिनि उननि फिरिया राजा जानो थाखाय हायाखिसै दा अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे उनस्लतनाया बेक्ति हिसाबै जायो आं बेक्ति हिसाबै जायो ओमफ्राय बियो न'खर हिसाबै जायो परिबेसा न'खर हिसाबैबो फोथायनायखौ सोरला बोरला एखे ओरैबादि खालामनो हायो न'खर हिसाबै जायो न'खर हिसाबै जाबायला बिदिनो आस्थैनो बै न'खर बै बेक्ति आंबो बयबो जुदि बेकस्लाइड जायोला बियो मण्डलियाव फैयो उनाव मण्डलि हिसाबैनो बेकस्लाइडिं जायो उनस्लतनो जेब्ला उनस्लतबाय अब्ला बे सैमानि गबादै जाहैनाय बादि बेबादि मुगैथाव जाबाय अब्ला इसोर जिउआवनो नुजाहोनाय 3 अध्यायाव नायोब्ला बेयाव लाउदिकिया होननाय मण्डलि दङ बे लाउदिकियाबो उनस्लतनायनि थाखाय नोंसोर गुदुंबो नङा गुसुबो नङा आं नोंसोरखौ गबायंगोन बेयावबो इसोरा गबायंनो नागिरदों एकदमबारे बे उनस्लतनाया मण्डलि हिसाबैबो उनस्लतनो आंनो उनस्लतबायला बैबो उनस्लतबायला आस्थैनो बियो न'खर हाबना मण्डलियाबो बेबादिनो उनस्लतलाङो दा अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर
मेगनजों सोरगिदिं एसे नायनि जोङो सान नोंथांमोना चारिउफाले मण्डलिफ्रा बेसेबां डेभेलप जादों आत्मिक बिषयाव बेसेबां आवगायदों ओमफ्राय नोंथांमोना सोरबा धार्मिक मानसिखौ गोसोआव फैदोंब्ला एसे एनालाइज खालाम गोसोखांहरना नोजोर हरसाय सिगांनि मोसानायफोर बयबा जागोन नुदोंला नोंथांमोना गोसोखांसाय गोबां मानसिफ्रा सिगां जेरैबादि खुलुमदों दा एकदम थांनानै थानायनि बेस्थ न'खर खांनायनि बेस्थ किसिम किसिमनि बेस्थता एखे नोजोरा जोङो डाइभार्ट जानानै जोङो मोनखाबायमोन जोङो मोजां इसोरखौ खुलुमसैमोन प्रार्थना गिर्जा एखे गोसो गुदुङै हाबसैमोन गोबां मानसिनि जिबनाव बे दुंनाया सुलांनायखौ नों एसे इमाजिन खालामहर गोसोखांहर नोङो नुहुरगोन गोबां मानसि जिबनाव नुहुरगोन आरो जों दैदेनगिरि हिसाबै जों रायज्लायोखाय आं खनले बुंबाय थादों मण्डलिफोरनि सुग्लायलाङो गोबां मानसिफ्रा सुग्लायलांगोन अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नाथाय जोंनियावब्ला बे जाथारथ'वाखै नाथाय जोंबो आन्दाज खालामाला जोङो सुग्लायलांगोन एकदम सुग्लायलांगोन बिनिखायनो बे जोबथा सानावहाय जोङो गावखौ आन्दाज खालामि आनजाद नायनि ख्रिस्ट'आ आंनियाव दंना गैया ख्रिस्ट'आ आंनियाव गैयाला आं अब्ला फोरमान गैयि ख्रिस्टान आङो उदायि बाइबेला बुंदों उदायिफोर पौला बुंदों उदायिफोर बिनिखायनो आङो उदायथावथाव जानाय बादि थांनाय बोसोराव थांनानै थानायखौ लानानै गोबां बिसयफ्राव आङो बेबादिनो उसुबिदाफोरजोंहाय भुगिनांबोनायावहाय जानो हागौ खुलुमनाय सिबिनाय एसे एनै आन्दाज खालामनायाव एसे फासयलांबायब्ला फै अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जों फोरबोखौहाय बरायनानैहाय दिनै बे गोजाम बोसोराव जों सिन्था खालामनि आं उनस्लदोंना नोंथांमोना एसे सान आं नोंथांमोनखौ गोसोखांजानो थाखाय लुबैदों आंखौ गोसोखांगोन आंनि सानफ्रोमबो मेथाइ खननायखौ फोरबोआ नाया आंनि चान्स मोनब्लानो गिर्जा सालायनायखौ फोरबोआ नाया आंनि हालेलुया प्रेज द लर्ड होननायखौ फोरबोआ नाया आंखौ साननांगोन फोरबोआ गोसोखौसो नायो मानसिया सानि खननाय मोसानाय बेफोरखौ नायो नाथाय फोरबोआ बुंदों नङा आं सानिखौ नङा सिंनिखौसो नायो आं मेथाइ खनबालाय मा जानो आंनि गोरबो सिङाव आं माबा साननायजों माबा आं एसे आनज्रायबाय नामा मानसिनि नुनायाव मानसिया धार्मिक बादि नुयो जों मानसिनि मेगना साननाय हनाया गुबुननि सायाव जोङो मोनदांहरना नाथाय इसोरा गासैखौबो हमजोबनो हाग्रा इसोर आंनि धार्मिक खथा बादि दिन्थिनाया बे गोरबोआव गैयाब्ला इसोरा नुदों बेनिखायनो जोङो गावबागाव मिथिगौ आं नोंथांखौ मिथिया आंखौ आं मिथिगौ बिनिखायनो दिनैनि बे जोबथा समावहाय जोङो एसे सानफिननि बिजिरनानै नायनि आंनि न'खराव मा जालाङा आंनि जिबनाव मा जालांखो नंमारगौयैनो आङो एसे एनै फासयदों नामा फासयथाराखैब्लाबो फासयदों नामा बयबोथ' रेगुलार गिर्जा हाबग्राखा जों टेस्ट खालामागौ टेस्ट खालामाला एखे जों मोनदांनाय नङा जेब्ला सासे मानसिया गावखौ टेस्ट खालामा गावखौ आन्दाज खालामा गावखौ फोरबोनियाव मोनदांनो थाखाय हास्थायाब्ला नों गुबुननि गोरोन्थिखौल' नुबाय थागोन थै दिखुनाबो बिदि फालुङाबो बिदि फालुंनियाबो बिदि सैताना ओरैबादि सालाक नोंनियाव ख्रिस्ट'आनो गैया नाथाय जायफोरा हाजासे फोरबोनियाव नांथाबनो नागिरदों सैताना बिसोरखौसो दिनै बियो बिदि बुङो बिनि आखला बिदि गोबां जुक्ति खालामना नोंनि जिबनाव आरो आन्दायसिनायखौसो लाबोगोन अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जों मानसिया धार्मिकब्लाबो गोरोन्थि जाखायो नाथाय गोरोन्थिया जोंनियाव बासा लानो नाङा गोरोन्थिया पारमानेन्ट जानो नाङा गोरोन्थिया पारमानेन्टला नोङो फोथायनायाव गैले नों उनस्लदबाय गोरोन्थि जायो रेभारेन्ड बरलेन्डआबो गोरोन्थि खालामगोन प्रश्नआबो गोरोन्थि खालामगोन नाथाय गोरोन्थिनि उनावनो एकदम गाबखांखायो जिउआ मा बुंनांहरलायखो आंलाय गाबनांहरनो बेनिखायनो जोंनि नोजोरा गुबुनखौ नङालाबा बे जोबथा सानाव जों फोरबोनियाव नोजोर खालामनानै फोरबोखौ नोजोर होनि गावखौ नोजोर होनि
जेब्ला फोरबोनियाव नोजोर होनानै गावखौ खालामगोन अब्ला एकदम फोरबोआ नोङो दिन्थिगोन नोंखौ पारफेक्ट लामाखौ नों दिन्थिगोन नों हाजारखि नाजा मानो आंनो लामा सैथो आरो जिबना इसोरानो लामा जिसु ख्रिस्ट'आनो लामा लामाखौ जिसुआसो दिन्थियो नोङो गावनो खालामनानै लायोब्ला नों आन्दायखागोन बेनिखायनो आङो बेखिनि बुंनानै नोंथांमोनखौ खावलायदों थांनाय बोथोरा थांबायसै जों बिराद गोसो होनि ओरैबायदि मडेल चार्च बयजोंबो हामजाजानाय मोनसे मण्डलीजों महर दानि दहाय खननाय बादि बे 298खौ खननाय बादि गंफ्रोमबो गिर्जायाव बेबादि खननो हायोला फोरबोआ बेजों खामानि मावगोन जों जि एसे मावबाय मिनिस्ट्रि मावबाय बेजोंनो फोरबोआ खामानि मावदों आं मावगोन होननानै बोलो होनानै जों इसोरनि खामानिखौ रायजोनिखौ जों बोलो होनानै फेहेरनो हाया जों इसोरनि बोसोन फालिनायनि गेजेरजोंसो हागोन बेनिखायनो थांनाय बोसोरा थांथोंसै जोङो गावनो सिद्धान्त लानि बे फैगोन बोसोराव आङो पारफेक्ट लामाजों थाबायनानै नंगौ खोथा बुंनो सैथो खोथा बुंनो आरो समफोरखौ फोरबोखौ सिबिनाय समफोरखौ जों हागौमानि सेस्था खालामनो थाखाय जों नाजानि गावबो नाजानांगौ समखौ नागिरनांगौ हुमयकिनिल'आ कियानो एइखाल मन्द बिनि ओंथिया जाबाय हागौमानि खाबु मोनोब्ला थांनो नाजानांगौ लोगो लानो नाजानांगौ सिबिनो नाजानांगौ बिनो नाजानांगौ माब्लाबा नों मोननो हानाय नङा नों रंजाफुनाय समाव नोंनि निदाना नोंखौ बाहेरायाव बोलांगोन मालाबा एबसेन्टबो जागोन नो डाउट फोरबोआ मिथिखागौ खाबुखौ मोना आङो सुक्रुबार सुनिबार एखे समबार ट्रेनिं दङ ओमफ्राय गोसो सिंजों टारगेट खालामहरबाय आङो पास्टरा दाखालि देवबारावहाय माबा आंनोहाय बे बिबानखौ होबाय आं टारगेट खालामहरबाय आं देग्लाय बेखौ बुंगोन होननानै ओमफ्राय बुंगोन होननानै समान गैया नाथाय आं प्रार्थना खालामदों जेरैखियालाबो फोरबो नों बे रावनि गेजेरजों बोर लाबो सुक्रुबार सुनिबार एखे कन्टिनिउआस माबा ट्रेनिं ओमफ्राय समबार ट्रेनिं समबार खालि ओरैबायदि रेडि लानानै थांखाबाय आं ट्रेनिङाव बयनिख्रुइ सिगां आंनो जिरायबाय सिगां आंनो आरपिफ्रा सानदों बे मास्टार बोराया बिराद गोसो होदों होननानै थांजेननिफ्राय मबाइलाव नायदों आरो बाइबेलखौ बाइबेलाव लिरदों आरो मबाइलनिफ्राय नायनानै लिरखांदों आङो जों ट्रेनिङावनो बे सारमनखौ कमप्लिट खालामदों ओमफ्राय आं सानदों दिनैहाय आङो स्कुल दान्दिसे लानानै आं बिराद मोजां फिनिशिं खालामबायसै सानदोंमोन आं नाथाय समा आंखौ खोमा खेबबाय क'क्राझारनिफ्राय आंनि बिसालथे फैनानै गथै समा बिसालथेजों आं टाइम पास खालामबाय नाथाय आङो प्रार्थनाजों आवगायनायखाय आं एडभान्स एसे नायखानायखाय प्रिपेरेसन खालामखानायखाय आङो गसंनो हादों खावलायबाय आङो बयखौबो गावबा गाव जिबनाव थामथिम खालामनो थाखाय जोङो लोगोसेनो इसोरखौहाय जोबथानायाव जोङो हामबायगोन ओमफ्राय आङो बेयावनो दोनथ'बाय दिनैनि बे सारमना बयनिबो जिबनाव इसोरा गेदेर खामानि मावदोंसै आरो जोङो दिनैनो थिरांथा लानि फैगोन बोसोराव जोङो बेबादि एसे अनसुलदोंब्ला थिग पजिसनाव फैनो थाखाय जोङो इसोरनाव आर'ज खालामगोन बेनि सिगां जोङो दोंसे मेथाइ खननानै इसोरखौ बाख्नायबावगोन जोङो मेथाइआव खनबाय आंखौ लादो अनख फोरबो क्रुसनि खाथियाव लिंदो बे मेथाइआ जों साफ्रोमबो गावनि खुगाजोंहाय जों समाय लादों फोरबोनि क्रुसनि खाथियाव थानो थाखाय थांनाय बोथोरा थांबाय बिनिखायनो आं कयेकथा खोथा रायथिनो हास्थायदों सोरबाया सोरखौबा गाज्रि मोनदोंमोन नामा थांनाय बोसोराव गाज्रि मोनदोंमोनब्ला सोरबाया सोरखौबा दुखु होदोंमोन नामा बै मानसिया नोंनियाव क्षमा बियाखैब्लाबो दुखु होग्राया नोङो ख्रिस्ट'खौ मोननो थाखाय गोगोम फोथायनायाव रोदा सुनो थाखाय बे जोबथा ममेन्ट जोबथा 1 2 3 4 4 घन्टाल'सै गोजाम बोथोरा थांनो बे गोजाम बोसोरावनो आंनि राग जोंनाय आं हामजायै मानसिखौ आङो क्षमा खालामनानै अननो थाखाय फोरबोनियाव बोर बिदिनि सासेया सासेनि दायखौ जोङो क्षमा बियालाबो नागारलायदोनि नों सोरखौबा राग जोंनानै थादोंब्ला नों अननानै बे समावनो नागार गेदेर नागार जानाया नोंनियाव फैगोन गेदेर क्षमाया नोंनियाव फैगोन फोरबोनि जोबनो गैयै गोजोननाया नोंनि जिबनाव फैगोन
बिनिखायनो जोङो हेंथा हेंसिफोरखौ गोसोखां न'खराव जानाय न'आव जानाय बाहेरायाव जानाय मण्डलियाव जानाय जेसेबां जाया मानो बे मुहूर्त समाव इसोरनि जिउआ जोंजों लोगोसे दङ बेनिखायनो जों इसोरनि जिउनि सिगाङाव अर्थात फोरबोनि सिगाङाव जोङो जोंनि गोसोनि खोथाखौ रायथिनि गावबा गावनि गोरोन्थिफोरखौ रायथिनि बोराबनानै थानायफोरखौ रायथिनि बोराबनानै थानाय साफ्रोमबो नोरोङाव थांजोबगोन बै बोराब होग्रा मानसियाल' दे नोरोङाव थांगोन नङा नों बोराबनानै थाग्रा मानसियाबो थाङो बिनिखायनो जों सोरगोआव थांनो नांगौ जोङो दाय दुसिफोरखौ गुबुननि सायाव दाय मावनायफोरखौ राग जोंनायफोरखौ जोङो गावजों गाव क्षमा होलायनि बिनिफ्राय जों गोदानै आगान सुरलाङो एसेखिनि जोंनि जिबनाव दुरबलथा जानायफोरखौ नैबे समनिफ्राय जोङो गोदान बोसोराव बोलोगोरायै आगान सुरलांनो थाखाय इसोरनाव लोगोसेनो आरज खालामनायसै लोगोसे आरज खालामनानै बेनेडिक्सना जोंनि मानगोनां पास्टरनो लाथोंसै आमेना जोङो लोगोसेनो बे बिषयखौ लानानै जों आरज खालामदोंनि जाहाथे गेदेरथार इसोरनि अनखांजानाय आरो बोलोग्रा जिउजों जोङो फैगोन बोसोराव दैदेनजानाय बायदि जोङो लोगोसेनो आरज खालामदों